लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैदों न' लिरनाय। दानियाथ' रावबो लिरलाना, दानिया बयहाबो मालाय पाक्कानि न' जाजोब्बाय। जोंहा नाथाय दाबो पाक्कानि न' गैया दै, जोंहा दाबो गोदोनि जुगानो दं। नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आं न' लिरनायखौ आरो माबायदि मोनदों जोबनायाव कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। गोबोरखि आरो हा जमा खालामबाय नै न' लिरबा बेखौ नांगौना। दानिया बेखौ गाग्लिनोसै, गाग्लियाबा लिरजानाय नङा, आखाइजों सिफ्लेनानै बेसे लिरबाय थानो। अयथासार मेङो, हाब्रु गाग्लिबाय, ओंखायनोथ' गाग्लिखायाखै आं आइखौसो गाग्लिनो होदों। गाग्लिनाया जाबाय, जाजोब्बाय नै, लिरनोसै एबार। लिरबाबो जाया, मावनानै लेथ्रा जाजोबदों नै, फाहामबाबो जाया आरो दाख्लै दैबो लोमदोंना। दाख्लैनि दैबाना जानाया उसुङाव बेयाव लोमफैदों एसे एसे, बेखायनो लिरबाबो जाया नै थायानो। बिमाया जोंना इन्जुर गब्लंनायखौ थुबथागासिनोमोन, हनै नुवाखैमोन आङो। भिडिअ'आ ब्लार जाजोबदों नै, खेबनो रोङाखै, एकदमबारे केमेराखौनो सोमावबाय थादों, ओमफ्राय माबायदि नुदों। भिडिअ खालामनायखौ नायलाय माबायदि खालामदों, अयथासार मिनिनो ओंखारथावथाव। गोथां गोथां जाजोब्बाय नै खामसालियानो, साननैल' थाखायो, साननै जाबानो, साननैजों सिबबाय थाबानो बेबायदि जाफैयो। आरो बेखौ लिरबायना, बेबो सप्तासेसोल' थागोन, ओमफ्राय बेबायदि अबस्था जाफिनगोन। बेखायनो लिरनो बायो, लिरनो बाबाबो लिरनाङो, उपाय गैया। न'आ बोरायथारबाय जोंनिया, नाय माबायदि जाजोबखो, जिं जिङाव बोरैबा जाजोब्बायना। एकदमबारे गोदो आं उन्दैयावनो लुनायमोन बे न'आ, आंजों समान समान बैसो जाफाबाय।
लिरखांबाय ओमफ्राय आं न' सिङाव हाबहैदोंमोन। न' सिङाव हाबहैनायाव आथिंनि आगान नांबाय, हाया रानाखैमोन ना, बेखायनो बेखौ एसे एसे हुब्लिना होफिननोसै आं जाहाथे समान जाफिनो। गाज्रि नङा, रानबा गाज्रि नुगोन ना नङाबा। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय। बाय बाय।